दा हाग्रानि मैदेरा फैनानै बेबायदि न'खौ सिफायनानै ओरैबायदि माइरंफोरखौ जालाबायलांजोब्बाय आरो नै नायनानै लादो नै ओरैबायदि साफा खालामजोब्बाय आरो ओमफ्राय नै न'आखौबो बेबायदि अबस्था खालामनानै गालांबाय नै आदा थमननिमोन दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा मैदेरा होसोबोखादों न'आवनो ओमफ्राय होसोबोनानै साफा बेबायदि खालामजोब्बाय आरो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला VCDCनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि आरो पर्बतजरा गामियावहाय नै मैदेरा मासेल' मानसिया खोमोमोदै बासायबाय होसोखादोंमोन ओरैबायदि खोमोमोदै मानसिया खारग'नो हादों आरो ओमफ्राय नै ओरैहाय सौग्रावदों नै न'आवबो सौदों एसेलै नै नै न'आ साफा जाजोब्बाय आरो बेबो माने गोग्लैयाखै मानसिखौ होसोदोंमोन ओमफ्राय मानसिया ओरै नैबे लामाजों खारबाय बेथ' लामा नालाय ओरै खारनानैहाय ओमफ्राय ओरै होसोलांबाय बा होसोलांनानै नैबेयावहाय माइरंखौ मोनदों आरो नैबे न'आवहाय ओमफ्राय माइरंखौ मोननानै माइरंखौ जादों आरो मानसिया खोमोमोदै बासायनाय जाबाय आरोखि ओरैबायदि दुखुनांथाव नै ओरैबायदि साफा खालामजोब्बाय ओरैनो गैयि न'खरखा साफा आरो दा माथो खालामबावनो नै मानसिया बेनोमोन ओइ आदा थमन बोरैनिफ्राय होसोबोआ मैदेना ओरै सानजानिफ्राय ने मासेल' ना माथो मासेल' ओमफ्राय खोमोमोदै बासायबाय खुनुरुखुम खारग'नो हादों मानसिया आइयो गोलैयाबो बिदिनो खस्थ' मस्थ' खुनुरुखुम खारग'होनो हाबाय होख्राव होसिनो थोस ओमफ्राय माबा बे माइरंखौ मोनालाथ' होसोथायगौमोन मानसिखौ होसोथायगौमोन इयो औ होस भायग' गैया माइरङा गैयालाबो माबा देर बस्थामोन बेखौ जानानै थांजोब्बाय आस्सा ओमफ्राय माइरंखौ बयबो हाग्रायाव दोनहैदोंनो नै दा मानसिया खोमोमोदै बासायबाय भायग' दं ओमफ्राय दा मैदेना नै बेयावनो दं आरो खाथियावनो थांनानै दंहैयो औ र' आं माइरंखौ दिन्थिगासिनो दंबावो मैथो दंहैयो माइरङालाय नै ओरै लानानै खारलांदो आरो माइरङाखौ र' आं दिन्थिगासिनो दङ मैदेनाबो बेयावनो दंखायो खाथियावनो थाङाखै दाबो नै माइरङा ओरैबायदि गोबांनो आयो लकेल गोजामोन माइरङा बेस्रा ओमफ्राय नै ओरैहाय नै ओमफ्राय नै बे गया ओरैबायदि गिदिरमोन नै मोजांमोन गयखौबो सिफायबाय ओमफ्राय नै गैयै मानसि ओमफ्राय मैदेराबो बेयावनो दंहैखायो खाथियावनो ओरैबायदि होसोखायो माइरङा मोजां हुथुमला मा महाय आरो ओरैबो दंबावोसो नै माइरङा होस गय फुलिया गाबफैनाय दे मा न'आ गंनै नाग्लुंबाय नै बेयावबो दं नै माइरङा बस्थाखौ लानानै थांदों नै बेलाय नै बे माइरंखौ मोनाला मानसिया बेफोर दंमोन आरो मथा मथि माइरंखौ मोननायखाय मानसिया बासायबाय मथा मथि मानसिखौ होसोनायावहाय माइरं मोनबाय दा ओमफ्राय अरनां गैया माइरं गैलिया ओरै मैथो दंहैयो फरेस्ट बिफाननि मानसिफोरखौ खबर हरदोंमोन दाबो सफैया माथो बिसोरो महा नङा माइरं बस्थाखौ लांथायदोंलै इयो ओरै थांदों